दिनैहाय जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL नि मोनसे खोब गोजोनथावना बाथ्रा। दिनै जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL नि सिङाव थानाय जोंहा लाइमथि प्राइमारिनि सिङावहाय जोङो 208 गुबुन गुबुन जोंहा दोलोनिफ्राय जोंनि दोलोआव दिनै जयनिं जाफैदों। दा बिथांमोनखौ जोङो मोनसे जयनिं हाबाफारि बिनि गेजेरजों जों बिथांमोनखौ बरायनानै लाबाय। जों आसा खालामो जे फैबाय थानाय समाव निश्चय जोंनि UPPL दोलोआ स्ट्रंनिफ्राय स्ट्रं गोहो गोरानिफ्राय गोहो गोरासिन जानो थांगासिनो दङ आरो थांनाय समफ्राव जेरैबायदि जोङो UPPL दोलोखौ रायजो राजाया दिनै मदद होनानै जोंखौ बे पजिशनाव दिनै लाबोनो हादों आरो फैबाय थानाय समाव आरो जोंनि UPPL दोलोखौ निश्चय गोजौनिफ्राय गोजौसिनाव साबसिननिफ्राय हामसिन गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिनाव जोङो मोननो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। दा जोंनि रायजो राजाफोरनि दिनैहाय जोंनि दलोआव जयनिं जाफैनायनि गुदियानो जागोन आथिखालाव जोंनि BTR नि गाहाय खुंगिरि मानव गेदेर प्रमद बर'नि गोबां आसनिफोरखौ नोजोर लाखिनानै रायजो राजाफ्रा दिनै जोंनि दोलोआव लोब लोब हाबफैदों आरो जोंनि UPPL दोलोनि सरकार जानाय लोगो लोगो गोजोना निश्चय गायसनजादों आरो गोजोन फैनायनि लोगो लोगोनो जोंनि ओनसोलाव गोबां जोंनि जौगानायनि जे खामानिफोर बे खामानिफ्रा दिनै मावफुंजागासिनो दङ। आं आसा खालामो आरो फैबाय थानाय समाव आरो साबसिनै जोंनि UPPL दोलोआ खामानि मावनो हाथों इसोरा निश्चय जोंनो बोर होथों आं बेखौ मिजिं खालामो आरो जों बेखौनो लुबैदों जे जोंहा खाथियाव फैगासिनो दं जोंहा जोंनि लकसभा बिसायख'थि बे लकसभा बिसायख'थिनि सिगां सिगां जोंनि दोलोआव गोबां बेबायदि जयनिं जानो थाखाय दिनै गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंखौ खावलायगासिनो दङ आरो गाबोन समफोरनि गेजेराव 500सो आरोबाव गोदानै BPF नि गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफ्रा जोंनि दोलोआव हाबफैगोन जों थाबैनो बिथांमोनखौ जों बरायनानै लागोन। जों बेखायनो बुंबाय थादों जे लकसभा बिसायख'थिनि सिगाङाव जेसेबांनाखि जोंहा जयनिं जानो गोनां दङ दा बिथांमोनहा जाहाथे लोब लोब जयनिंखौ जानो हागोन जोंनि दरजाया खुला जों बिथांमोनखौ जोङो बरायनानै लागोन। खिन्थु लकसभा बिसायख'थि जोबखांनायनि उनाव जोंनि UPPL नि बिजाथि बा NDA नि बिजाथिया देरहासार जानानै जोंहा भारतआव मोनसे गोदान सरकार फैगासिनो दङ। बे गोदान सरकार जानायनि उनावहाय जोङो जायफ्रा गुबुन गुबुन दोलोआव दङमोन बिथांमोना जोंनाव जुदि हाबफैनो लुबैयोबा आङो दिनै बुंनो लुबैदों दा बिथांमोनखौ जोङो एडमिसननि थाखाय सासेयाव 5,000 जों लानो सिगांदों आरो बिनिखायनो दिनैनि नैबे गेवलां समावनो उदां समावनो दरजाया खुला थानाय समावनो बिथांमोनहा जाहाथे जोंनि दोलोआव हाबफैनो नाजायोबा जों बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोजों जों बरायगोन आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोननि मदद आरो हेफाजाबजों जोंनि लकसभा बिसायख'थियानो जा जोंनि फैगौ BTC बिसायख'थियानो जा फैगौ जोंहा एसेम्बलि बिसायख'थियानो जा जों ज' ज' जोंनि दोलोखौ जोंनि सरकारखौ आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलखौ साबसिननिफ्राय हामसिन लुखांनांगौनि थाखाय जोङो निश्चय जों ज' ज' खामानि मावनांगोन आं बेखौ मिजिं खालामो। सार जोङो सिगाङावहाय जोङो BPF दोलोआव जोङो दङमोन। जोङो BPF दोलोआवनो गोबाव सम जोङो थाबोदोंमोन। दिनै जोङो BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव मानो फैदों बेवहाय गोबां माखासे माने कुइसन एन्सारफोर दङ सोंनाय फिननाय दं। जोङो साउथ उल्टापानि लाबायनुपुर BCDC सिङाव थानाय सातराइआव जोङो गामि खानानै थानाय गामियारि रायजो राजाफोर जोंनो रुलिं गभर्नमेन्टनि आश्रय नांगौ। रुलिं गभर्नमेन्टजों जोङो आश्रय लानानै थायाबा जोंनि संसार जानायाव दुखु सुखुआव जोंहा मदद होनो जोंहा हेफाजाब मोनो राहा जेबो गैया। बेनिखायनो जोङो दिनै जोंनि 7 नं राइटआव खामिनाय रायजो राजाफ्रा जोंनि UPPL दोलो रानिं सरकारखौ मोजां मोननानै सरकारनि माखासे मावनाय दांनाय गासैबो आसार खान्थिफोरखौ जों मोजां मोननानै सरकारजों जोङो गोरोबनानै अनलायनानै जोङो हेफाजाब होलायनानै जोङो जोङो आवगायलांनो हारिनि जाथिनि हाबा मावनायाव जोङो आवगायलांनो हेफाजाब होनो होननानै जोङो दिनै गाजा गोमजायैनो जोंनि बे 7 नं राइटआव खामिनाय रायजो राजाफ्रा
दिनै बे मेलनि गेजेरजों जोङो माने BPF दोलोखौ नागारनानै जोङो UPPL दोलोआव जोङो हाबनानै जयनिं जाफैनाय जाबाय। साबेसे आरो न'खरसे दिनैहाय नोंथांमोना UPPL दोलोआव जबनानै जाफैनो हादों बेयाव? जोङो बाहाय गासैजों जोङो गामि दरबा दङ। जोंनि हिसाबाव जोङो गासैजों बहाय माने 200 जन पपुलेसन जोङो मोननो हादों आरो गोबां दंबावोमोन जोङो माखासेखौहाय गोजान गोजान उसुबिदानि जाहोनाव जोङो लाबोजोबनो हायाखिसै आरो बे थाबोनाय मा होनो माखासे फरियालफ्राबो न'खरफ्रा उननि समावहाय सफैगोन होननानै जोङो मिजिंथिनाय दं। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिस एबा खाबुफोर फोसावदों। इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासनोग्राफि, केजुवेलिटी, पेडियाट्रिक्स, पेथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्कोपी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल iswarpoli30jun@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, मैं ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेंटारर सुपारिनटेंडेंट डॉक्टर CK दैमारीয়ে কৈছোঁ। আমাৰ এই ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेंटारটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আবাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্স-ৰে, ছ'নোগ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।